5 जुनाव जोंनि जाय रायमना हाग्राखौ नेशनेल पार्क हिसाबै डिक्लेयार खालामबाय बेनि उननिफ्रायनो नैबे हालामनि रायजो राजाफ्रा स्पेशली जोंनि बर' फिसाफ्रा रायमना नेशनेल पार्कखौ लानानै जोंनि रांखान्थिनि सिनस्रि बेखौ गायसननो थाखाय जों सांग्रां जादों आरो जानजि खाफ्रादों। बेखौनो जोंनि सरकारा दिनै रायमना नेशनेल पार्कनि मोनथाम गेटनि गेजेराव मोनसे गिबि गेटखौ दिनै जों गायसनजेनबाय। बेनो जादों रायमना नेशनेल पार्कनि रायमना साइडनि मेइन गेट नाम्बार 1। बे मेइन गेट नाम्बार 1 खौ जोङो गायसनखांनायनि उनाव नाम्बार 2 नाम्बार 3 खौ जोङो कसुगाव आरो आथियाबारि रेन्जआवहाय जों गायसनलांगोन। गतिके बेफोर गासिबो फारि फारि जालांजोबगोन। जेखियानो जाथों बावैसोनो जोङो मोनसे खामानिखौ जों बावहाय मावबावनो नागिरदों। हिउमेन एलिफेन्ट कनफ्लिक्टनि जाथाया बारा जागासिनो दङ। बे हिउमेन एलिफेन्ट कनफ्लिक्टखौ जोङो माबोरै रैखाथि होनो हागोन, संरैखा होनो हागोन रायजो राजाखौ, जिब जन्थुखौबो जोङो रैखाथि होनांगोन, सुबुं माहारिखौबो जोंनि जिउ आरो सम्पतिखौबो जों रैखाथि होनांगोन। बेनि बेबस्थाखौ जों लागासिनो दङ। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।